मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि साखाथियाव थानाय खालपानि बाजार सौरागुरियाव गोदानै बेखेवदों ग्रीनलैंड हटेल एन्ड रेस्टुरेन्ट। खालपानि बाजारनि सौरागुरियाव बेखेवदों गोदानै ग्रीनलैंड हटेल एन्ड रेस्टुरेन्ट। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय आलिगुरि गामिनि रनजित बर'आ दिनैनिफ्राय बेखेवनानै होबाय गोदानै लुफुंनाय गावनि रेस्टुरेन्टखौ। दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैगोन बर'नि मुंदांखा फावथिनागिरि अम प्रकाश खेरखातारि लोगोसे गावनि अनसुलि बिसि बरसा रानि बसुमतारी। दिनैनि बे ग्रीनलैंड हटेल एन्ड रेस्टुरेन्टखौ बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा। लोगोसे दिनैनि बे ग्रीनलैंड हटेल एन्ड रेस्टुरेन्ट बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन जायगानि दावबायारिफोरखौ मानास हाग्रामायाव दावबायफैनानै मिथिंगानि समायना महरखौ नायनानै आरो जिब-जुनार बायदिखौ हाग्रानि जिब-जुनार मैदेर, गान्दा, मै, दावराइ आरो दाउसिन-दाउला नायनानै गोजोननाय लानायजों लोगोसे ग्रीनलैंड हटेल एन्ड रेस्टुरेन्टआव हाबफैनानै बर' हारिनि जानाय-लोंनाय हारिमुजों गोरोबनाय बायदि जानाय आदार जगायनायखौ जानानै गोजोननाय लालांगोनखौ मिजिं थिहरदों रनजित बर'आ। बे रेस्टुरेन्टआव बर'नि माखासे ओंख्रि मोनगोन जेरैहाय अनलाजों दाउ, थालिर फस्लाजों बेदर, सबायजों साम', नारजिजों अमा गोरान आरो अमा सावनाय बायदि बायदि बर'नि ट्रेडिशनेल ओंख्रिफोर मोनगोन होननानै फोरमायदों। आरो ग्रीनलैंड हटेल एन्ड रेस्टुरेन्टनि सोमोन्दै गोबां मिथिनो थाखाय 7002301467 आरो 8638284139 बे जानबुं नम्बराव कल खालामनो हागोन आरो सिगांग्रो बुकिं खालामनानै दोनखानोबो हागोन। गिबियावनो गासिबो रायजो राजासिम दिनै काति गासा नालाय काति गासानि गाहाम हामलायथिखौ बाहरनाय जाबाय। ओमफ्राय दिनै जोंखौ बेयाव इनभाइट खालामनो थाखाय थेंक इउ स' माच फंबायनिसिम आरो लोगोसे माने कंग्रेचुलेसनबो। आरो मोनसे बेनो खोथा जे दहाय जेरै फंबाया सोंबाय दानि लाइमोनफोरा थारमाने जों खालि साख्रिल' नागिरना बाहेरायाव थाङो। आं सानो थारमाने लाइफआथ' रिक्स खालि साख्रिखौल' लाया गारा बयबो थारमाने एसे रिक्स लानानै जुदि एसे सानो बिजनेसफोर मावनो दानाथ' गोबां ओंखारबायबो बिदिनो साननांगौ होननानै आं माने सानो आरो एसे रिक्स लानांगौ लाइफआव साख्रिखौबो ट्राइ खालामनांगौ खालि जे साख्रिखौनो माने नेबाय थागोन बिदि नङा बा बाहेरायाव थाङा गारा गावनि हा दङ मा दङ गुबुन दाना लामाफोर दङ एसे नाजानांगौ बेनोसै। फार्स्टआवथ' आं फंबायखौ कंग्रेचुलेसन होबाय मानोना ग्रीनलैंड हटेल बे जाहैबाय जोंना मानास र'डआवनो सौरागुरि होनो खालपानि बाजारनि खाथियावनो बे जाहैबाय आंनि एकदम बेस्ट फ्रेन्डनि फंबाय रनजित आसा लाखिगोन रायजो राजाफोरा मानासाव जेब्ला फैयो बा बे लामाथिं जेब्ला फैनानै बेयाव हटेलाव बेयाव आइटेमफोरा ओंखाम आरो मा होनो फास्ट फुडबो मोनजोबगोन आसा लाखियो बेयाव फैयो आरो जोंनि जिहेतु ट्रेडिशनेल फुडफोरखौ बेयाव मोनजोबगोन आरो मा आइटेम मोनो बिथाङा बुंसिगोन। दावबायारिफोरनि थाखाय मा फोरमायहरगोन? बेयाव फैनानै एकदम जोंनि बर' डिसखौ मोनजागोन होननानै आसा लाखिदों आरो आं सोंबाय फंबायखौ मा डिस मोनगोन होननानै बेयाव खुनु बै बेलेग रेस्टुरेन्ट बादि मालाय रेस्टुरेन्ट बादि जेनेबा मस्ला मस्लि माने पुरा एकदम जोंना लकेल जि एथेनिक फुड होनो बेखौ मोनजागोन होननानै माने बुंदों फंबाया फैदो दावबायारिफोरा बेयाव फैनानै न'नि बादि टेस्ट मोनगोन। दिनै जों बोराय बुरैखौ माने बेयाव बेखेवनो थाखाय एक्सुवेलि जोंखौ लिंनाय जादों आं माने गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर मानोना जों सानैखौबो लिंदों बेयाव बेखेवनो मोजां मोनदों मानोना जोंना बर' लाइमोनफोरा दा गावनो माने रेस्टुरेन्ट हक बा जिखुनु जोंनि बिजनेसाव दा जे आवगायबोगासिनो दं बेखौनो आं बेस्ट अफ लाक होबाय आरोबाव। आंथ' सानो बेयाव जोंनि BTC आवनो अनेक जोंना माने स्कप दं
दा जेनेबा अनेकआनो हटेल बिजनेस खालामदों तो मानास खाथि हिसाबै आं बेखौनो बुंनो सानो जे बेयाव टुरिजम साइडआव बहुत अनेक लामा दं दा जेनेबा टुरिस्ट हिसाबै बुंनो थाङोबा नोङो जुदि बेयाव जुदि एसे जुदि नोङो जुदि हाफोर बा खाथि खालानि गामिफोरनि मानसिफोरा जुदि हमस्टे टाइप खालामनो सानोबाबो हमस्टे खालामनो हायो बा बेयाव साफारि जिप साफारिनिबो अनेक स्कप दं बा गाइडनिबो अनेक स्कप दं तो आं सानो मा बे एरियायाव थारमाने नोंना माने गाव साबलम्बी जानो थाखाय अनेक लामा दं बिनिखायनो बाहेरायाव थांनानै जे माबा मावनांगौ आं बेखौ साना आरो बेयावनो अनेक स्कप दं आंनि गोदान एक्चुअलि सावथुन अलरेडि रिलिज जाबाय बोसोन होननाय आरो खांख्राइ होननाय तो रायजो राजाफोरा आंनि सावथुनखौबो नायफैदो अलरेडि रिलिज जाबाय दा दुर्गा फुजायाव अनेक जायगायावनो दा गामि गामि देखायनाय जागोन अलरेडि बुक खालामगासिनो दं दिनैयो सौरागुरि गामियाव कालपानि बाजार बाक्सा मानास रोडआव जितु दिनै आङो मोनसे रेस्टुरेन्ट बहुत आसा खालामनानै दिनै बेखेवनाय जाबाय दा आं बेखौनो सानो आरो जे आं जिमान हायो मोजां क्वालिटि मोजां सार्भिस होनायनि नाजागोन ओमफ्राय जेब्ला मानसिफोरा इखिजा बेरायनो फैयो मानासखैजा मालाबा आंनाव रेस्टुरेन्टआव फैनानै हाबनानै एसेमान माबायदि सार्भिस माबायदि क्वालिटि बेखौ नायनानै टेस्ट खालामलांबा आं गोजोननाय मोनगोन आरो मा मा मोननाय जागोन बेयाव ओंखाम थागोन ओमफ्राय ट्रेडिसनेल जुदि जोंनि बर'नि ओंख्रिफोर ना बेदर बेखौ जों सिम्पोल भाबै थारमाने बर'नि बायदि माने अन्न गुबुन मानसिनि बायदि थारमाने मस्ला टस्ला इमान होआ प्लेन हिसाबै जोङो थारमाने सार्भिस खालामगोन आरो माने सावनाय बेदरफोरखौ मोनगोन सावनाय बेदरखौबो मोनगोन दा दिनै फार्स्ट नालाय जोङो सानसे साननै उनाव ई बुस्थुखौ जोङो आवगायलांगोन आरोखि सावनाय बेदर बा माबा ओइ माने आइटेमखौ बारायलांनायनि आसा लाखिदो आरोखि बे हाबाफारियाव बा दिनैनि गोदान बेखेवनाय हाबाफारियाव सोर बाहागो लाफैदोंमोन आलासि महरै जोंना बर' सावथुननि जितु एक्टर अम प्रकाश आरो जोंनि आदा अम प्रकाश केरकेटारि आरो बाजै सानैबो फैदोंमोन आरोखि आदा कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन नामा बे आंनि कन्टेक्ट नाम्बारा 7002301467 इयाव जिकुनु टाइमाव फन खालामनानै आंखौ जगाजग खालामनानै आंनिसिम फैनो हागोन इयाव फुंनि टाइमाव जोङो थारमाने जेरैहाय फास्ट फुड माने जितु लाइट फुड परथा इफोरखौ होगोन रुटि सुटि थागोन ओमफ्राय सानजौफु 11टासोनिफ्राय ओंखामनि माबाखौ सार्भिसखौ होगोन ओमफ्राय मोनायाव मेक्सिमाम एसे भिलेज एरिया नालाय जों मेक्सिमाम 9टायालागै थागोन आरोखि हरनि 9टायालागै थागोन